वेलकम बैक माय यूट्यूब चैनल सिमां ब्रह्म ब्लग खुलुमबाय रायजो राजाफोर दिनैनि कन्टेन्टआनो जाहैदों क्रेडिट लालायनाय माने मा जिनिसाव मारैहाय क्रेडिट मोनो दा जोंनि माखासे इउटुबार बिथांमोननि भिडिअआव नुनो मोनदों माने हाग्रामा सारानो सानथाम बा मास मोनथाम ना मास मोनब्रैनि गेजेरावहाय मारै बे एनडिएफबि जायनाखि थैजासेनि साजा मोननाय बा फासिनि साजा मोननाय बिथांमोना मारै गबोनो हाखो हाग्रामाया बेखौ मारै मावखो माने बिथांनि साननाय मथेबा हाग्रामाया बे खामानिखौ मावाखै बे हाबाखौ मावाखै खालि क्रेडिट लानो थाखायल' पइन्ट बुंदों नाथाय नोंथां जाय इउटुबार बिथांखौ आं बुंनो लुबैयो क्रेडिटआ ओरैनो मोना खुगाजों बुंनानै नोंथाङा क्रेडिटखौ मोना क्रेडिटआ मोनो क्रेडिटखौ सोर होयो पलिटिकेल्सआव जोंनि रायजो राजाफ्रासो क्रेडिटनि पइन्टखौ होयो बेखौ मारै होयो नोंथाङाबो मिथिगौ आंबो मिथिगौ जाय बिथाङा जाय लिडारा जाय दैदेनगिरिया मोजां हाबा मावनो हायो रायजो राजानि थाखाय रायजो राजाफ्रा जेब्लानाखि बिथांखौ मोजां मोनो हाबा मावनायनि थाखाय अब्लासो बिथांखौ क्रेडिट होगोन नोंथांमोना मा सानदों बै 17 बोसोराव जेबो मावाखै होननाया हाग्रामा सारा जेबो मावमाराखै नामा बिथाङा 17 बोसोरनि आवगायनि क्रेडिट आरो दानि क्रेडिटखौ मोनगासिनो दङ आरो मोनबाय थागोन मानो होनना बुङोबा हाग्रामा सारा खुगाजों बुङालासिनो हाबाखौ बांसिन मावदों नाथाय नोंथांमोना खुगाजोंल' बुंनानै हाबाखौ मावनानै देखायनो हायाखै रायजो राजाफोरखौ खामानि मावनानै हाबा मावनानै सेटिसफाइ खालायनानै होनो हायाखै जायनि फलाव रायजो राजामोनहा नोंथांमोनखौ क्रेडिट होआखै क्रेडिट होयैनि खारनानो बेनो नोंथांमोना खुगाजोंल' गिदिर बुंनानै मिशन भिजन होननानै टारगेट लानानै टारगेटखौ मावफुंनो हाया खामानिखौ मावफुंनो हाया आदा खामानि मावोब्ला नोंथांमोननो सोर क्रेडिट होनो फालाय खामानिखौ फिनिश खालायनांगौ साप'ज हमनानै ला नोंथांनि न'खौ मिस्ट्रिया लुदों लुनानै जुदि आदाल' लुयोबा बे मिस्ट्रिखौथ' नोंथांमोना होखारहरगोन जाय उनावहाय गोदान मिस्ट्रि फैगोन बिथाङा जुदि खामानिखौ मावफुंब्ला अब्लासो बिथांखौ होनगोन बिथाङा मिस्ट्रिया थिगैनो हाबाखौ मोजाङैनो मावदों आरो उनावहाय बिथांनोनो हाबाखौ होफिननांगौ बेबायदि होननानै चान्स होगोन बेबायदिनो जोंनि बिटिसि एबा आसाम गभर्नमेन्टनि गेजेरावबो बेफोरबायदिनो क्रेडिटखौ मोनो मानो होननानै बुङोब्ला खुगाजोंल' बुंनानै जाया हाबाखौ मावनानै देखायथारनांगोन आरो रायजो राजाफ्रा सेटिसफाइ जानांगोन गोजोननाय फैनांगोन अब्लासो नोंथांमोनखौ बा जायखिजाया पार्टि जाया मानो बिथांमोनखौहाय क्रेडिट मोनगोन बेखायनो आं दा जाय बिथांमोनहा सोरखाराव दं बा सोरखाराव गैया साफ्रोमबो लिडारफोरखौ आं बेखौनो बुंनो लुबैयो जाय बिथांमोनहा एमएलए जानानै जुदि गाव गावनि बियाबनि एरिया जायगाखौ मोजाङै मोजां मावनानै जुदि डेभेलप खालायनो हायाब्ला रायजो राजाफोरखौ जुदि गोजोन होनो हायाब्ला जायखि पार्टिनि जाया मानो बै बिथाङाबो क्रेडिटखौ मोना जानो हागौ माने नेक्स्ट इलेक्सनाव बिथाङा देरहायाबो जानो हागौ बेखायनो आंनि रिकुवेस्ट जाय बियाबाव जाय बिथाङा जेखौनाखि रेसपन्सिबिलिटि मोनदों हाबाखौ मावनो मोनदों नोंथाङा गावबागाव डेभेलप एरियाखौ डेभेलप खालायना हो रायजो राजाजों मोजां तालमेल लाखि रायजो राजाफोरनो हागौमानि सहयोग खालाय जेसेबां हायो एसेबां बिथांमोनखौ गोजान होनो नाजा अब्लासो रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ नेक्स्ट समावबो क्रेडिट होगोन आरो देरहाहोगोन दा जों नुनो मोनो दाथ' पावार गैथ'वा थाखा फैसा गैथ'वा जायनि फलाव जोंनि एम बा एमसिएलएफ्रा गाव बियाबखौ मावथ'नो हायाखै नाथाय सम फैयोब्ला बिथांमोनहा जेरै हाग्रामा सारा अल अभार बिटिसि एरियाखौ नायो बेबायदिनो गावबागाव बियाबखौ गावबागाव एमसिएलए एमएफ्रा टटेलि मावनो हाब्लासो नोंथाङा क्रेडिटखौ मोनगोन नङाब्ला नोंथाङा नेक्स्ट टाइमाव गाबबाय बायब्लाबो नोंथाङा क्रेडिट मोननाय नङा भट मोननाय नङा माने देरहानाय नङा बेनि थाखायनो रिकुवेस्ट जायखि पार्टियानो जाया मानो जेनिखि पार्टियानो जाया मानो नोंथाङा सासे मावनानै मावनांगौ आरो रायजो राजाखौ सेटिसफाइ खालायनांगौ दिनै नोंथांमोना जोंनि बिटिसिनि गेजेरावहाय सासे एमएलए सार दङ जाय बिथाङा आसामनि एमएलए
नाथाय आसामनि MLA जानानैब्लाबो बिथाङा जोंनि BTC एरियायावहाय गोबां हाबा मावदों। बेनि नामानो जाहैबाय जोंना मानगोनां रबिराम नार्जारि सार। दा BTCनिबो एडुकेसन डिपार्टमेन्टनि EM बिथांखौ नाय, बिथांमोनहा सासे स्टेटनि MLA जानायाव समावबो गोबां हाबा मावदों गावनि बियाबाव। बेबायदि हाबा मावोब्ला बे बिथाङा मालाबाबो गावनि बियाबनिफ्राय क्रेडिटखौ मोनबाय थागोन आरो मालाबाबो बिथाङा बै जायगानिफ्राय जेननाय नङा। दा नोंथांमोना नुबोबाय जे समनिफ्रायनो रबिराम सारा MLA जाबोदों आरो MLAयाव माब्लाबो जेनफेराखै आरो देग्लाय MCLAबो जाबावबाय, बिथाङा डाबल जाबाय। अब्ला साननानै नाय नोंथांमोना जायनाखि बियाबाव डेभेलपमेन्टनि मावगोन, रायजो राजानि थाखाय मावगोन, रायजो राजाफ्रा गोजोननाय फैगोन, अब्ला नोंथाङा जेब्लाबो क्रेडिट मोनबाय थागोन। दा प्रमद बर' सारनि जायनाखि पार्टिनि मानसिमोन बिथांमोना क्रेडिट होननानैल' जाया, हाबाखौ मावनाय मोनब्ला 5 बोसोराव जुदि मोजाङै मोजां हाबा मावनानै रायजो राजाफोरखौ जुदि गोजोन होनो हानायमोनब्ला बिथांमोनहा जेननांगौनि खोथायानो गैयामोन, क्रेडिट मोना होननायनि खोथायानो गैयामोन। क्रेडिटआ बिथांमोनानो चान्स मोनदोंमोन। नाथाय बिथांमोना गावसिनि जेरैबायदि क्रेडिट मोननांगौनि हाबा मावनांगौमोन बे हाबाखौ बिथांमोना मावाखै, जायनि फलाव क्रेडिटबो गैया, इलेक्सनावबो देरहाजोबनाय जायाखै। सासे सानैल' देरहानानै बाखिया गासिबो जेनजोबदों। बेनि थाखायनो आंनि रिकुवेस्ट, साफ्रोमबो MCLAफ्रा पार्टिखौ लायालासिनो, पार्टिखौ नाजायालासिनो जेनाखि हाबा मावनांगौ, गावनि एरियाखौ डेभेलप खालायनांगौ, गावनि रायजो राजाजोंहाय मोजां मोनजानांगौ, बेफोरखौ हाबा मावलांबाय था। आरो जोबनायाव बेखौनो रिकुवेस्ट खालायबाय, बेखौ अराय सम गोजौ गाहाय नायालासिनो बयखौबो समान नायनानै हाबाखौ मावलांबाय था आरो क्रेडिटखौ मोनबाय थागोन। बेखौनो बुंनानै आं बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार, साबस्क्राइब और लाइक खालाय। थेंक इउ। जय बर' हारिनि जय। थेंक इउ। बाय।